नुबाय बिन जाबाय बिसिनि फरायनाया नुबाय ओरैबादि मानसि दादाया फरायगोन मा दादा फरायहोनलाय आदा फरायहोनलाय आदा फराय फरायहोन सिखार फरायहोन हैया फरायनांगौ मा आदाया फख'खौ फरायनांगौ आया गावासो सिरियास बाय फरायनो दे होनबाय खुगाखौनो मुथेबायसो बिदाखौ बाबा फैदो मा फैदो सना फैदो बिराद गेलेनो लोगो नांगौ अन्थाव बाथाव एकदम बिदाखौ बोज्रांगासिनो दङ मा खालामनो बाबा टेबोलखौ ओरै बोनसै मा टेबोलखौ नों रिपिट खालामदो समायानो गैखाला आं हालाहाय आंनो जथाबफानानै 15 मिनिटल' खाथारसै ओमफ्राय आं एसे ब्रेकफास्ट बानायनोसै होननानै ओंखारबोबाय गावस्रासो बे अबस्था जानानै थालायबाय दसेयावनो लरायबोदोंल' आङो जारलासो मैया बुट सोमलायबाय हानै सनाफोर ओंखामजों एवनोसैलाय बादाम बुट सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजों फगबायनाय महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय माथोबाव फुंनि समाव बिमा बुरैया ओंखाम संग्रायाव ट्रायाव हाबलायबाय जिरायबाय दसे गावसोरजोंनो थाबाय दसे दिनै इंलिसनि फरिखा दङ ओमफ्राय देहायाबो एसे साबसिनाव फैदों ओमफ्राय मुलि जादों नालाय मोननाय बायदि जाबाय थेख्लाबसिन जासिनदों आरोना ओमफ्राय मोदोमा दुंफिनाखसै गाबो एसे साबसिन मोनदों होनदों स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं नोंथांमोनजों दिनैनि ब्लगसआव मा सेयार खालामलांनो हायो है थाम्फैयाबो माबा सेवनाय थांबाथाय आं दुगैखांनाय मानसिखौनो ओंखाम एसे होदेरनानै एवनो होनबाय दाना प्रग्रामानो चेन्जसो जाबाय आरोना ओंखामानो जालासो जाहैबाय बिदिसो जानोसैलायनो मा होनबावनो आदाबो जानोसै गावनिखौ लांबाय बारा बिदानो रोगाफैदों नङा गावनो लांखाबाय खिन्थु नोंनो रोगाफैदों बियो बिफैदों बाबा पियारि बेहेना ओनै बाबा थाब आजा हरस'ना गोलैगोन बियो स' गोलैबाथाय काटाम सामस नांगौ लांदो लांदो आदानो हैदो आंनिसो मोनसे हरदो आंनो सामसालाय होनबाय लांफैथारबाय लांदो हैदो पार्टनार 1.5 गिलासो दै गोलैखांबायानो जानो लोङो होननानै लायो एसे लोङो गारो बिराद गाज्रि बेयावनो गारो हास्लाबा ओमफ्राय सोनाफोर फिसालाखौ स्कुलाव दोननानै सिदा बाजार बिमा बुरैया डाइरेक्ट स्कुलनिफ्राय सिदा मा नांगौ लायनो थांबाय आरोना फुङावनो 30 डिग्री 9थायावनो हालोदखौ साननो नायदो सोनाफोर दिनैबो गावब्राजोबगोन आरोना मोदोमफ्रा एकदम फ्रात जाजोबसिगोन दिनैबो आन्दाज मोनखाबाय आङो ओमफ्राय आंनि फिसाजोआ बेस्रा बे मासावसो माइसुं बेरबाय आरोना जुनाव बेरासै जुलाइयाव बेरासै नै बे मासावसो माइसुं बेरबाय अन्थाव बाथाव अयथासार जोबलायना खाफालफ्रा माइसुं जाजोब्बाय फिसाजोना खुर सावबाय थायो बेस्रा गैया सोनाफोर बाजाराव बेखिनिखौ लानानै फैबाय बेयावबा थाबोलायबाय लामनो हालदै एसे एनै ओमफ्राय बानलु गोरान लाबोयो बिराद गोबाव जायो मालाबा फाजाफोर जाबा कालार जाहोनो थाखाय होनो मोजां मोनो आङो दालि मुसुर दालि मुग दालि आदा केजि दालिया जोरखाया नालाय आंनाव ओमफ्राय नै बेखौ आलाय सिलाय नुबाय थानायखाय आङो नै बेखौ लानानै फैदों सोनाफोर फवासेल' आरोना गैया ओमफ्राय नैखौ लाबोबाय एसे जागोन आं फाजा बेखौ लाबोबाय एसे हाइजें 10 थाखानि ओमफ्राय नै मा होननानै बुंबावनो 10 थाखानि हाइजेंसो मा एसे रुदबनानै लानोसै आजिखालि रुयो माथो गोदोथ' रुनायखौनो नुवामोन आङो आइमोनखौहाय आजिखालि मुलि थुलिबो होयोना अमाफोरखौबो ओंखायनो रुनोसै आरो एसे आंबो ओमफ्राय नै थारुनखौबो रेडि खालामनानै लाखानोसै जेने थेने रेडि खालामनानै लास्रांबाय आङो नै सारायबो जानबाय आरोना ओमफ्राय ओरै गाहायाव दङ सासे सुबुं आया मानो सिखारलायखो बिमाया जफाथारनांगौ आरोना ओमफ्राय आं एसे टाइमा सर्ट जानायखाय आं जफानो समय मोनाखै स्पिडाव संनांसिगोन सामब्राम गुफुर हाइजें बानलु एसे देलाय देना लानोसै सोनाफोर बेनिफ्राय दासिमबो हाजेव आरोना मानो होनबा जेब्ला आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन अब्लासो सोनाफोर आङो सेकेन्ड पेमेन्ट मोननायखौ खबर मोनदोंमोन आरोना आंना भिडिअआ बेसोमोन ओमफ्राय बेनि गेजेरावनो मा गोसोखांनानै फन पेखौ नायदोंमोनथाय आङो फैसायाथ' फ्लुइं फैनानै दंफैयोमोन नालाय लगे बे भिडिअखौ दोनथ'नानै आङो थारुन हाखांनानै ओमफ्राय बै पेमेन्ट मोननाय भिडिअखौ बानायग्रोनाय जादोंमोन आरोना बेसोमोन
मिन्थावथावथ' दा बेखौनो आङो पेमेन्ट मोननायनि पार्टि होननानै सानना लानांसिगोन आरोना खिन्थु पेमेन्ट हाबनायनि सिगाङावनो अमा बेदरा रेडिखामोन फौजि बिथांनि फैसाजोंसो अब्लाबो सानसै आरोना फौजि बिथां फैसाया आंनि नङा होमबा आंनिया आंनि ओमफ्राय फौजि बिथां फैसाया आंनि मोजांसो खालामदों सनाफोर आंनियालाय आरो माथो ना जाखिनि एसे हाबदों बेजोंनो गोजोनबाय ओमफ्राय नोंथांमोना मोजां कमेन्ट हरदों आंनो पेमेन्ट मोननायावहाय दुर्गा फुजानि गोगोम जासिगोन धामाका जासिगोन होननानै धामाका सामाकाथ' आं मोनथिला सनाफोर नोंसोर बुंनानैसो आं दा दख'नाखौ गोसोखांदों एला मा जायो जेब्ला लायो अब्ला देखायलांसै मा लानाय जायो मा लानाय जाया आं बेलेगसो सानदों आरो ना फवासेल' सिबाय ओरैनोसो एसेल' बायदि नुयो नै सारायाव थांबा एसे बुरजा नुयो आरो मानसिखौबोथ' साननांगोन सानैल'सो नुनायावबा एसेल' नुयो नुनायालाय आरो माथोबाव थारनावसो दा नागिरना मोननाय नङा नामाथाय एवला एवलि फ्रोम जाबाय नालाय आरो माथोबाव थारुनखौ लागायना होनोसै आधा केजि थारुन फवासे अमा आयौ ओमफ्राय बिमा फिसा सानै दालि सङा आङो दिनै जाम्बा जायाबा था होननायसो जागोन थारुनखौ जागोन बायदि मोनदां सोरबा सोरबा थारुनखौबो रुइहोनानै लाग्रोयोना आं रुइहोलायला आरोना समायबो गैला बेबायदि मोनखागोन बायदि मोनदां थारुनखौ एसे फ्रात ख्रा होनखादों आरोना हानायावहाय बेदराबो खनजाथाव जाखाबाय ओमफ्राय ओंखामाबो सिथि मारिबाय बेनिफ्रायहाय आङो ओंख्रियाव दैखौ हरखानानै लानोसै आंना खनसेनो दिनै रातिसो बिमा बुरैना आरो उफासै फिसालाजों जिरायफानांगौ एगजाम दै होबावगोन बेल'जों जाया आं दा माथो होनना बुंबावनो दै होनाय लोगो लोगो आङो फिसालाखौ लायनाय समय जाबाय बे अरखौ एसे मिडियाम साइज होनानै गालांनोसै आङो ओमफ्राय फिउ होना लानानै फैगोनसै 5 मिनिटसोल' लाखायो ओमफ्य गोलोमजोबबा अरजाला आं मोनथिला जास्ट सायाव फारसाल' ग्लोमजोबनानै थांगोनसो सोनाफोर बे थाबाय थाथ'दोंसै आरोना आदाया मा नागिरना मोनाखै थांगासिनो मोनहैबाय फैदा मालाय बिराद नागिरखायो फैदा अखा हानोसै थिगैनो दङ ओंख्रिया रुबु गोदौनानै थादों आरोना ओमफ्राय थारुनाबो नै मोनो थिगैनो दङ मोजांखौनो मोनदों ओमफ्राय एसे बेजेहां सिस्टेम दं आरोना नै अब्लाबो मोनदों ना फुथ'वाखै दासिमबो आङो गाव हारसिंनो गलिगासिनो दङ समायाथ' 12ता जालायबायमोन थेवबाबो आं बेखौ केरेलाखौ जानो होननानै एकदम लुबैथारनायालाय जागोन ओमफ्राय बे आलुआ माने फिसा दामखारनायमोन सनाफोर ओमफ्य अमा बेदर जानायजों थाजिम अखा हानायजों इउटुब पेमेन्ट सेकेन्ड मोननायजों थाजिम अखा हानायजों गोसोआनो सान्थि ओमफ्राय मानसिनि हालोदा बेनो बे आरोना हाजार सान्थि अखा हाया मानो बिनि मजाखौ बहा लानो मोनो बिमा बुरैयालाय माने बा खामानियानो जोबाखै नालाय बे गोलोमदैनो गोलोमदै दङ दासिमबो माने गरमानो खाराखै अमा जानायनि मेजेमनि नालाय आंना सनाफोर आलदा जायो आरोना थेवबाबो नैबे खोरखिथिं एसे बार फैनायखौ आङो गोलोमदैयानो सुग्लायनानै एसे सान्थि मोनथोंसै सिंनिफ्राय नङाबाबो सायावनो सान्थि मोनथोंसै होननानै मजा लाबाय आरोना बरिया जाबाय सनाफोर नै बेबायदि गोजावनायखौनो बिराद सुन्दर नुयो आङो ओमफ्राय ओरै फाजाखौ एवनानै लानोसै ओमफ्राय सनाफोर दिनै आं थानो हाया आं साखिगोन एसे मोजां बुजायहरजानानैबो साखिनाय नियमा खालामनाय जायो माबा गोथारथिखौ सिफायनाय जायो होननानै मिन्थिबाबो गारा नामा अमा बेदर सनाफोर नै बाख्ला एसे गोबावानो जाबायमोन बायदि मोनदों आं थारुनजों जानाया आरोना अमाखौथ' बारा गोबाव जायाखैमोन थेवबाबो थारुन जायैया एसे गोबाव जाबायमोन नालाय बिराद गोथाव मोनदों मजा मोनदों आरो आं सनाफोर रावबो बाख्नायाबाबो आं हारसिं बाख्नायो दे आंना बेबादिनो थारुन फिथरखौबो बिराद मोजां मोनो आङो गब आरोना फारसेथिंनि ओंख्रियाबो उखुन्दै खुगासिनो भाजा बेवगासिनो नालाय मजा रोसि फवासेल' नालाय सनाफोर बारा साखिनो हाया आधा केजि बान्देन दरनै लाजागौमोन ओंखामजोंबो जानांगौनि खोथा दंना आरो आंना टारगेटआ मोनायावबो माने दरथाम दरब्रैसो थाहैबाबो मोजां मोनो आरोना रोसिजों लोगोसे बाखि गैयाबाबो जायो एवबायबो आङो एवनायालाय हारसिंनो जाखागोन फिसालाया जाखानाय नङा बेखौ आरोना बेनिफ्राय बोथोराथ' बिराद थान्दा जाबाय ओमफ्राय आं स्र' दुगैनानै लानो मोनाबा सान्थि मोननाय नङा आरोना स्र' दुगैनानै लानो मोनबासो बे थान्दा जानायनि मजाखौ आं लानो हागोन बे गोलोमदैजोंलाय बहा थान्दानि मजा लानो बेनिफ्राय सनाफोर मा होनो फिसाला दिनै इंलिस एगजाम दंमोन आरोना गावथ' मोजां जादों होनदों
फरायनो थांदोंमोन थांनायालाय मैयासो देहाया मोजां नङामोन साइन्स खालि साइन्सआ थांबाय बेना गालाय गुजाय ओमफ्राय दा माथो होनबावनो माथो गोलाव खालामबावनो होनबा भिडिअखौलाय भिडिअ आंना एसे टाइमनि लेट आपल'ड जाबाय थाबाय आरोना दासान्दि स' जायफोरा आंनि बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ नायलांबाय अमा बेदर थार आं जाखावनोसै दुगैस्रां लोबस्रां स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअहाय